मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि शिउलि महिलारि मेम बिथाङा गोबां खोथा बुंदों। बिथांनि खोथाफोरखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोसे मानगोनां बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांखौ सारखौ गोबां बायदिसिना खोथा बुंनायफोरखौ जोङो ससियेल मिडियाफोराव नुनो मोनदों। सारा एमपिनि थाखाय नमिनेसनखौ दैथायखाबाय दिसपुराव। जियानो जाया मानो शिउलि महिलारि मेमा मा बुंखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दुखु दाहा फोरमायनायखौ नुनो मोनगोन। आङो हस्पिटाल सालायो हिसाबै मिथियो जे मेगनाव केटारेक्ट जानानै अनेक मानसिया थाङो, मेगन नुवा, अपारेसन खालायनानैसो नेपालाव थांनो। फैसायाबो गावनाबो थोजोबा, ओजोंहाय नोङो बिदिनो थांनायावबो माबाजोबा। दा जुदि आं एमएलए जायोबा आं मोनसे डिसिसन लानो हायो जे बोसोराव आं खमसे खम 200 जन मानसिनि मेगननि केटारेक्टखौ चिकित्सा खालामना होगोन होननानै बुङोबा प्रत्येकटा गामिनिफ्राय साफा सानैयाथ' थाखायो। जोङो बेफोरखौ खांनानै लेयार टु लेयार बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाजागोन आरो। सासे एमएलएनि खामानिया मा? बिथांनि खामानिया जाहैदों अबे जायगायावहाय मा डेभेलपमेन्ट जायाखै। खारन स्टेटनि सेन्ट्रेलनि जेसेबां फान्ड फैयो बेयो स्टेट होया, एमएलएनि होया, जोंनि बाहाय समस्थियाव गोलैफैयो। दिनैहाय फिसा फिसौ जेन'बा अरुणोदय आसनि बेफोरबो जोंना एमएलएनि दारासो फैयो। विधवा पेन्सन मा पेन्सन जेसेबां नरेन्द्र मदिया गोजौआवहाय डिसिसन लागोन पाब्लिकनि थाखाय बेफोर गासिबो एमएलएनि आखाइजोंनो सफैजोबो। ओंखायनो एमएलए सासेनि आखाइया बिराद गोरा। आरो बेनि गेजेराव जुदि मिनिस्टार जाबावनो हायोबा सासे मिनिस्टारनि फान्डा बेसेबां 3000 कोटि गाहाम आरो हाग्रामा सारनि अल मोनब्रै डिस्ट्रिक्टनि फान्डा 700-800 कोटि होमबा बेनि डाबलनि डाबल 3 गुन डाबल बिसोरो मोनो। दा गोसो खालायबा गोसो जाबा सासे मिनिस्टारा गावनि समस्थिखौ डेभेलप खालामनो हायो आरो ना। दा किन्तु हाग्रामा सारना बै 700 कोटि थाखाजोंनो मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नायनांगौआव अफायबा खामानिया थालाङो। एखनबा जेन'बा लामा बानायबाय बाहाय अबा थालांबाय, अबा स्कुल कलेज इउनिभार्सिटि बेफोरबायदि बानायनायाव थालाङो। दा बिदियाव सासे मानसि ओरैबायदि मानसि नांगौ जे गावनि फान्डखौ गावनि मोननाय फान्डखौ इउटिलाइज खालायजोबनाय गावनि समस्थिनि थाखाय। दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो दिनैहाय गसंदों आरो गसंदों बलेथे नोंथांमोना जिहेतु गार्जेन जोंनि न'नि मानसि जाहैबाय, नोंथांमोननो खोन्थाफैनाया आंहा दरकार जे आं इलेक्सन गसंनो नागिरबाय, नेक्स्ट टाइमावहाय आं बेफोर खामानिखौ मावगोन। दा जोंहा अनेक सिस्टेमाव अनेक रखमाव भुल थायो। गामिनि मानसिया थाङो गेटनि दरखौ मोखाङाव जिरायहैयो, सोरबा एखमबा 500 थाखा एखमबा 1000 थाखा लानानै फैयो, नङा होमबा? दा समस्याथ' बिदिनो समाधान जाया, सोरबा मोनबाय सोरबा मोनाखै। दा बिदियाव मा जायो जोंनि गेजेरावनो माने एसे खुद्रिलायनाय फैयो आरो। दिनै आंनि फिसाया सासे अफिसार नङा, सोरबा इन्जिनियारबो नङा। जुदि आंनि फिसाया अफिसार मोनबा आं आलो रुमाव जिरायनानै थानो हागौमोन एसि रुमावहाय। किन्तु जिहेतु आंनि फिसाया समाजनि खामानि मावग्रा नालाय बेना खामानियानो समाजनि, ओंखायनो आंबो जेखि जाया मानो आंबो हाद्रियाव ओंखारनानै फैखाथारनांगौ मोनसे समाव। दा बिदियाव आं नुनो मोनदों जे बबेबा दालां बायनाय, बबेबा इरिगेसननि बेबस्था गैया, माइ गायनो हायाखै, बबेबा गामिया खुरख'लांबाय, बेफोरबायदिखौ आं नुनो मोनदों। बेफोरखौ नुनानै आं सारनाव मेसेजखौ होयो जे बेबायदि गामियाव बिदि प्रब्लेमा दङ। साराथ' येस होनो खालायगोन होनो, किन्तु मा जायो अफिसावहाय साराथ' आरो सबखौनो मावजोबा। जाय अफिसाव खामानि मावो बिसोरो माने बबेबा दोनसोबाय, सोरनिखौबा माबा बबेबा थासनबाय, बेबायदि जायो। आं बारे होनबाथ' सारा 40टा समस्थिखौ नायनांगौ, नङा होमबा? सारा दिनैहाय जानो हागौ जोंनि बेनि एमसिएलए बे चिफ जाहैबाय, किन्तु 40टा समस्थिखौ नायनांगौ बेलायावहाय बिथांना गावनि समस्थियाव बेरायनो टाइम मोना जायो। दा बिदियाव जोंनि समस्थिनि मानसिफोरना एसेबाबो खुद्रिनायखौ आं नुनो मोनदों जे जोंनि समस्थिनि चिफ जानानै जोङो सारखौ दाबो फेस टु फेस खायफा नुफेराखै बा जोंनि गामियाव फैफेराखै, बेफोरखौ आं समस्याखौ नुदों। दा बेफोर खेथ्रआव आं सानदों आरोखि ना, जिबनावथ' अनेक आराम खालायबाय, एबार माने जिहेतु जोङो समाजनिनो सिबियारि सारा, ओंखायनो आंबो एसे जिबनावहाय बे जिबनखौबा उनाव मोनफिनगोन ना मोनफिना, दा जिबन थानायावनो एसे गोरा थानायावनो समाजनि थाखाय खामानि मावलांसै आरो। दा बे खेथ्रआव सारा मावनो नागिरबाबो अफिसियेल खामानिया माखासेया थाथ'यो। बे खेथ्रआव दिनैहाय बे लामाया जानांगौमोन, फुराना लामा बेफोरो दा बेफोर जायाखै, नुफैनानै जोबोद गाज्रि मोनदों, दुखु मोनदों नोंथांमोननि थाखाय।
जे मानसिफ्रा बिदि खस्थ' खालायनानै 2026आवबो दासिमबो लामा गैया माबा गैयाखौ नुबा जों एसे दुखु मोनो आरो दा बेफोर खेथ्रआव नोंखायनो आं सानबाय आङो मालायखौ फन हरै अफिसाव फन खालामनानै होनहरबाय थाबाबो अफिसनि मानसिया गाज्रि मोनगोन जे मेडामा सब खोथायावनो इन्टारफेयार खालायो दा बे खेथ्रआव जुदि आंनो जुदि एमएलए जायोबा होमबाथ' आंहानो राइट दङ आंहानो अधिकार दं लिरनायनि बे लामा जायाखै बै लामा जायाखै बै दालाङा जायाखै बे कालभार जायाखै बेफोरबायदिखौ आं नायनो हागोन आरोखि